morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ बरमायाव खुंफुंजानो गोनां बाक्सा जिल्ला बड' साहित्य सभानि जथुम्मा खुंदों। बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि 19थि बोसोरारि जथुम्मा आरो 52थि बरमागुदि बर' साहित्य सभानि जथुम्मायाव बरमायाव खुंफुंजागोन। खुंगिरिफोरनि बादियैब्ला बे जथुम्माया बे बोसोरारि 21 आरो 22 दिसेम्बराव बरमा हिनजावसा गोजौ फरायसालि फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंजागोन। बे बाथ्राखौ फोरमायदों बरमागुदि बर' साहित्य सभानि आफादगिरि उमेश चन्द्र बर'आ। बर'आ बेखौबो बुङो दि जथुम्माखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय बुधर ब्रह्मखौ आफादगिरि आरो कुलुराम ब्रह्मखौ नेहाथारि महरै सायख'नानै मोनसे गोख्रों बरायनाय आफाद दानाय जागोन। हाबाफारि बादियै 21 दिसेम्बर खालि फुंनि 7:30 रिंगायाव गाहाय दरखंखौ 62 नं बरमा बिधान सभा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ बेखेवगोन। बे प्लेटफर्मखौ बिटिसिनि मावफुंगिरि सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवगोन। बे बेखेवनायखौ नेहरू ओनसोलारि गोजौ फरायसालि देवसारानि गाहाय फोरोंगिरि सुबेनजित रामसियारिया बेखेवगोन। बेराफारसेथिं बर' थुनलाइ आफादनि सोदोक सुकुमार बसुमतारिनि सानवारनि थुनलाइयारि बादायलायनायखौ बरमानि सेन्ट जन्स गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं बिफा डेभिड चन्द्र दासआ बेखेवगोन। थान्दै जथुम्मा बेलासिनि 4:30 रिंगायाव बे समावनो बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि बिनोद चन्द्र सरगयारिया 22 दिसेम्बर खालि फुंनि 8 रिंगायाव बर' साहित्य सभानि फिरफिलाखौ बिरहोगोन। 2024 मायथाइयाव बाक्सा जिल्लायाव मुं लाबोनाय बर' फरायसाफोरखौ मान बावनाय जागोन। बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि आफादगिरि बिनोद चन्द्र सरगयारिनि मासि सामलायनायाव बे सानखालिनो सानजौफुनि 12 रिंगायाव गेवलां जथुम खुंफुंनाय जागोन। बे गेवलां मेलाव बिटिसिनि मासिगिरि कातिराम बर', केबिनेट मन्थ्रि उर्खाव गोरा ब्रह्म, बड' साहित्य सभानि नेहाथारि बिनय कुमार नार्जारी आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लागोन। नैथि खौराङावनो दङ बरागावनि आथोनारि गाग्लोबनायनि दायाव आरोबाव सासे हमजादों। गुवाहाटी नोगोरमानि बरागाव गामिनि निजापारायाव 9 लाइमोनफोरा सासे लाइमोन आइजोखौ हानजा जिनाहारि खालामनानै भिडिअ खालामनानै जाथाय जानाय नुथायनि मोनसे भिडिअ बानायदों। 9 लाइमोनफोरनि मुखैथाव जाथायखौ लानानै दावराव दावसि सोलिबाय थानाय समावनो धुबुरी पुलिसआ मैया मोनायाव सासे सेंग्राखौ खायो। बरागावखौ जिनाहारि खालामनाय जाथायाव लोब्बा थानाय बे सेंग्रानि मुङा कृष्णा बर्मन। धुबुरी पुलिसआ बिथांखौ मोनायाव गलाकान्द ओनसोलनिफ्राय खायो। मिथिनो मोननाय बादियैब्ला गुवाहाटीनि गड़चुक पुलिसनि मोनसे हानजाया धुबुरी पुलिसनि हेफाजाबाव थांनाय मोनायाव मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव सिग्रोमनायखौ खालामदोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसजों हमजानाय कृष्णा बर्मनआ गलाकान्द पुलिस थानानि सिङाव थानाय बिस्क'वा ओनसोलाव न'आव दंमोन। बर्मनखौ हमनायनि उनाव पुलिसआ गड़चुकखौ धुबुरीनिफ्राय गुवाहाटी लाबोदोंमोन। थामथि खौराङावनो दङ एमएलए लरेन्स इस्लारिया गिबि मन्थ्रि जौगाखां हाबाफारिनि सिङाव क'क्राझाराव रिलिफ चेक रानदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव थांखि जानाय 12 साननि जौगाथाय हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव राङारि अनसुंथाइ राननाय हाबाफारि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारिनि थांखिया गोबां जौगालु बिथांखिफोरनि गेजेरजों सुबुंफोर आरो हारिफोरनो थांखि जानाय हेफाजाब होनाय। एमएलए लरेन्स इस्लारि, जाय गाहाय आलासि महरै हाबाफारिखौ दैदेनदोंमोन, बिथाङा प्रधान मन्त्रि फर्मेलाइजेशन अफ माइक्र' फुड प्रसेसिं एन्टारप्राइजेस PMFME स्किमनि सिङाव सा 331 मुलाम्फागिरिफोरनो राङारि हेफाजाब रानदोंमोन, जाय फालांगिखौ जौगाहोनो थाखाय बेगर पुन्जि होदों। बेनि अनगायैबो आसाम माइक्र' फाइनेन्स थुलुंगा आरो रिलिफ स्किम थाखो 3 खोन्दो 2 नि सिङाव सा 119 दाहार लाग्राफोरनो रां होनांगौ फोरमानलाइ होनाय जादोंमोन, जाय क'क्राझारनि थागिरिफोरनो मख'जाथाव दाहारनि रेहाय होयो। मोनसे मख'जाथाव आखुथाया जाबाय 4586 खैफोदजों गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरनो राङारि हेफाजाब होनाय, जेराव आबादनि खहा, न'नि खहा आरो जि-जोम आरो आइजें-आइलाफोरनि खहा जानाय बायदि थाखोफोर दंमोन। बे गोबां बिथिंनि रिलिफ पेकेजनि थांखिया जेंनाफोरखौ बाङाइ खालामनाय आरो मोनफिननायनि नाजानायाव हेफाजाब होनाय। सुबुं थुबुरमाजों रायज्लायनायाव एमएलए लरेन्स इस्लारिया गिबि मन्थ्रि शर्मानि दैदेननायखौ बाख्नायदों आरो बे बाथ्रायाव गोसो होदोंमोन दि बेफोर हाबाफारिफोरा खौसेयै
जौगाथायनि थाखाय सोरखारनि रादायखौ दिन्थियो। बिथाङा बुंदोंमोन दि राङारि हेफाजाबा सुबुंफोरखौ गोहो होगोन आरो रांखान्थियारि दिदोमथिखौ बांहोगोन। क'क्राझाराव अरायथा जौगानायखौ रोखा खालामगोन। बे हाबाफारियाव एडिसि कबिता देखा, नित्या बेनत वारी, जिल्ला खुंथायनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गुबुन मुंदांखा स्टेकह'ल्डारफोरजों लोगोसे गोबां गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादों, जाय ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय मोनसे सोलिबाय थानाय नाजानाय, मोनसे मख'जाथाव माइल खुन्थियामोन। ब्रैथि खौराङावनो दङ बेरेखा फालांगि खालामनायनि सन्देहआव ट्राक जाब्रबथायाव आसाम पुलिसनि कनस्टेबलनि जिउ खहा। सुराइबारियाव गुदुं खुवानि गेजेराव अपारेशन खालामबाय थानाय समाव गंसे ट्राकजों सौग्रावनायनि जाहोनाव कनस्टेबल उज्जवल बरा मुंनि आसाम पुलिस जवान जिउ खोमानो गोनां जायो। बे जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला पुलिसआ गंसे सन्देह गोनां ट्राकखौ हमथानो नाजागासिनो दंमोन। खौरां बादियैब्ला अपारेशननि समाव ट्राकआ कनस्टेबल बराखौ सौग्रावदोंमोन। जानो गोनां होसोनायाव ट्राक आरो होसोग्रा पुलिस गारिया सामलायनायखौ खोमादोंमोन आरो लामा सेराव गोग्लैदों। गिबि नायबिजिरनाया सुबुरुन होयो दि ट्राकआ बेरेखा बेसादखौ रोगागासिनो दंमोन जानांगौ। बे सन्देहखौ रोखा खालामनो आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ सिनायनो नाजागासिनो दं। थैनाय पुलिसनि न'खौ आसामनि जरहाट होनना सिनायथिनाय जादों। बे जाथाया सिखाव फालांगि आरो आयेन बेरेखा हाबाफारिफोरखौ होबथानो थाखाय आयेन बाहायग्रा मावख'गिरिफोरजों गावसोरनि मावनांगौ हाबायाव मोगा-मोगि जानांनाय खैफोदखौ दिन्थियो। ट्राकनि बेसादफोर आरो गिख्रंथाव जाब्रबथायनि जाहोननि थासारिनि सोमोन्दै आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।